Komen hot dong, komen cek kalau mana subscribe kalau mana जो भी मेरा लाइव में आया है कमेंट कीजिए इसका हम आप लोग का चैनल भी सब्सक्राइब कर देगा Kawan dia nama morning lo लोगोफोर गोबावनि उनाव एलएमबि नायदोंमोन आं सामल' दङ कमेन्टबो हरा आंबा बोरै चेक खालाम दे मोनसेथ' मेसेज हर हाय होननानै हाय बा हेल' होननानै हरबानो जाबाय होमबानो चेनेलखौ नोंसोरखौ साबस्क्राइब खालामनो नागिर आरोना आं लोगोफोर हाय होननानै कमेन्ट हरदो ओमफ्राय आङो चेनेलखौ चेक आउट खालामगोन आरोना नोंथांमोननिखौ नायगोन थारमाने आङो जाय सापर्ट नांगौ सापर्ट खालामगोन आंबो हाय होननानै कमेन्ट लिरना हर दानो जो मेरे चैनल में लाइव में आए हैं जो इन लोग मेरे को कमेंट कीजिए हम आप लोग को भी सब्सक्राइब कर देगा लाइव में देखिएगा सब्सक्राइब आप लोग लाइव में सब्सक्राइब देखने मिलेगा आप लोग खुद का चैनल का कोई तो सोच रहा होगा
हम सब्सक्राइब कर देगा, मेरा को सब्सक्राइब, मेरे चैनल को तो सब्सक्राइब नहीं करते बोल के। हाँ, आप भी देख सकेगा, लेकिन हम में सब्सक्राइब करके देखेगा आप लोग को। थोड़ा वीडियो, आप लोग का थोड़ा वीडियो देखेगा, इसके बाद चैनल को सब्सक्राइब कर देगा हम। कमेंट कीजिए, जो बंदा देखे अभी कमेंट करिए, कमेंट कमेंट। देख रहे कोई कोई, फिर भी कमेंट नहीं किया। आप लोग वीडियो देख के कमेंट नहीं करने से हम कैसे सपोर्ट करेगा? कमेंट तो करो, कोई तो कोई। हाय हाय या हेलो, दोनों से एक कर देने से भी होगा, हम सब्सक्राइब कर देगा चैनल को। जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबनानै लाइभ स्ट्रिम नायदोंबा नोंथांमोना कमेन्ट लिरहरबानो जाबाय, हेलौ एबा हाय। बर' रावाव आरो मा दंबावो बेखौ लिरना हरबानो जाबाय आरोना लोगोफोर, होमबाना आं नोंसिनि चेनेलखौ सापर्ट खालामना होगोन। रावबो अनार गैया, लाइभ स्ट्रिम नायदोंमोन। कमेन्ट कमेन्ट। सोरबाफोर गोदान दंबा जयनिंआव निउ जयनिं होनहरदो, इनिफ्राय जायफोर जयनिं थाखानाय नोंथांमोना कमेन्ट खालामहरलाय, आं चेनेलखौ सासे सासेनिखौ नायना होनि। सोरना साबस्क्राइब दं आंनाव, सोरना गैया नोंथांमोना नुगोन गावनो गाव खुदनो। गैयाबा आं साबस्क्राइब खालामना होगोन ना लोगोफोर। कमेन्ट हरदो दे।